हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया नै बेरे फुंजानि दाउ मासे सिथारबाय सांलायबाय नै दाउ संनानै जानोसैलाय न'नि दाउ न'आव फिसिबा बेबायदिनो गोसो बायदि मोनजायो लोगोफोर नङासे बेखायनो जोङो बयबो दाउखौ न'आव मासे मानै फिसिनानै लानांगौ गोसोबानो सिथारनानै मोनजानाय बादि दाउनि दामाथ' दा बिराद दाम जाखाबाय अमानिफ्रायबो बांसिन बेखायनो गाव गावनि थाखाय सुबिदा जाथारो आरो बिदिबा बेदरा जोंहा जा बुरजाखा साइसनो आदैया गोदाबाय जोंना आलुखौ एसे एवथ्रमनानै दोनलायलायबाय आङो एसे एवबा साइज मोनजायो आलुखौ लोगोफोरनि बेदरा जा बुरजा ओंखारखादों दाउसा फिसायानो आलुजों गोथाव संथानसै लदबनो गासिबो हायना मुलिखौनो होजोब्बाय लोगोफोर थावआव खेबसेनो उननानैहाय बारा एवफ्रामनाङाहाय मस्लाया मोनखानायसो बारा एवफ्रामबाय थाला ओमफ्राय आलुखौबो जब्ब' होखाबावनोसैसो एरबाय थानोसै फोमोनसै ओरैबायदि साइज एवखाबाय आङो लोगोफोर हेमग्लम होनलायनाय सामब्राम गुफुरबो गथा होबाय ओमफ्राय लोगोफोर बे ओंख्रिखौ आं फिसाजोनोबो हरगोन माखासे जों जागोन बे ललिपपफोरखौ फिसाजोनो हरनोसै फिसाजो गिदिरा दाबसेयावसो नालाय बेनो हरनोसै दिनै 12 बाजियाव हरफानोसै माबा माबि हरनो गोनां दं डान्स प्रग्रामनो ड्रेस बिहरदों बेजों लोगोसे दाउ बेदर एसे हरफानोसै आरो नै लोगोफोर फिसाजोआ डान्स कम्पिटिसन दंनो क्लासिकेल काथक लानायमोन नालाय फिसाजोआ काथक डान्स कम्पिटिसन दङ गावसोरनि डिपार्टमेन्टनि कलेजावथ' नङा बे बेलेग जायगायावसो कम्पिटिसन खालामहैगोन बेखौनो न'आवसो दं नालाय ड्रेसफ्रा बेखौनो बिहरलायबाय आरो फिसाजोआ ओमफ्राय ओरै आर'नाइ आरो नैबेहाय घुंग्रु बाजु स्रिंस्रां होनलायनाय ओमफ्राय नै आसान गाव गानग्रा दंखाजोबो नालाय बेखौ हरफानोसै आरो बिमाफ्रा अनो नालाय दाउसा फिसा मासे सिथारलायबाय एसे एवना हरनोसैलाय नैबे ओरै माबाजों खाथेग्रा बाहाय निल दं नालाय नैबेहाय रोबाव बेजों एडजास्ट खालामनानै सुखानाय गोदोनो सिगाङावनो गोदोसोलायलांबाय हरफानोसै फिसाजोनो दा 12 बाजियाव एसे गोबावसैमोन सुनाया ओमफ्राय खेबसेल' गानखादों मा होनो कम्पिटिसन दंमोन नालाय परिखा दंमोन बे परिखायाव गाननो होनना सुनाय अयथो गोदान सुनो मोननो गोजामखौनो गानना मोसानांगौ गोरिब मानसि फैसा गारनो हाया लोगोफोर आं बिदिनो ग्रेभि संगोन नालाय आरामनो जाबायानो आंना ओंख्रि बिदैया संख्रि साखिनानै खांसैनो बिराद साइज जाखाबाय हेल' लोगोफोर मादैया जानोसैलायनाय गोथाव जाखावथारनोसै जि गुदुं दासो मोन्दों दालि जहल लोगोफोर
दालिखौ एवखानानै संबा बिराद गोथाव मोनो आं ओमफ्राय नै दाउजों आलुजों न'नि दाउ सिथारदों नालाय आथिं गांखं खर'खौ दहाय जाखांबावबाय आं मोननाय लोगो लोगो गोथाव जादों हटेलाव संनाय बादि बिराद साइज संदों लेबु आक्रमण होथारसै दे सनाफोर मादैया आक्रमण गांखं जाबाय थिगसे हेमग्लम होनलायनाय गायजोबसै बेदर फिसा
आलुआ मोनब्रै जोबबावबाय ओमफ्राय सामब्राम गुफुरा मोनब्रैबावा